हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर। स' लोगोफोर, ओरैनोथ' नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअ मानि बागै जागोन। स' लोगोफोर, दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदानै आबुं बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलाव नायनानै बयबो मिथिखादों बे बर' सावथुननि मुङा मा। स' लोगोफोर, बे बर' सावथुना बिथां मिचेल मोसाहारिनि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डिरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै आबुं बर' सावथुन, जाय सावथुननि मुङानो जादों गुथाल। लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुनावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बिग्राय, मनालिसा, रिंकुमनि, जेजास केरकेटारि, राजाश्री आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफ्रा बे गुथाल आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामबावदों लोगोफोर। स' लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो नायबाय थाखादों पार्ट बाय पार्ट। स' लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 4सिम गोबाङानो रेंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों नायखादों आरो नुखादों। नोंथांमोना गोबाङानो आरो बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ नायनानै गोबाङानो अनसायदों। गोबां रायजो राजाफोरनि बे बर' सावथुनाव अनसायनाय मोन्दों लोगोफोर। स' लोगोफोर, आरो बे गुथाल आबुं बर' सावथुननि नोंथांमोना पार्ट 5खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्स खालामबाय थादोंमोन माब्ला रिलिज खालामगोन आरो माब्ला नुगोन होननानै। स' लोगोफोर, बे गुथाल आबुं बर' सावथुननि पार्ट 5खौ फाइनालि बावैसो रिलिज खालामनानै होमारबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला रेंसार ब्रह्म चेनेलावहाय नोंथांमोना बयबो थांनानै नायहैनो हासिगोन लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ नायखो आरो नायनानै माबोरै मोन्दों पार्ट 5सिमाव बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर, आरो नोंथांमोना बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ बयबो नायनानै अनसाय लोगोफोर आरो सापर्ट खालाम, जाहाथे बिथांमोना थाबैनो बेनि पार्ट 6खौबो रिलिज खालामनानै होगोन। स' लोगोफोर, आरो नोंथांमोना बेनि पार्ट 6खौ दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाबायब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बेनि पार्ट 5आबो थाबैनो रिलिज जागोन। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। बेनि पार्ट 6आबो थाबैनो 1 उइकफोरनि गेजेरावनो रिलिज जागोन लोगोफोर। नोंथांमोना बयबो नायनो थाखाय गोसो गुदुंब्ला नेनानै थाथ'दो लोगोफोर। आरो सोर नायनानै बे गुथाल आबुं बर' सावथुनखौ पार्ट 5सिमाव मोजां मोनखो कमेन्ट सेक्सनाव बयबो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। स' लोगोफोर, लोगोसेनो दिनैनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अलाव प्रेस खालामना लादो लोगोफोर, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आबुं बर' सावथुनफोरनि आपडेटखौ बे चेनेलाव मोन्थिनो मोनबाय थायो।